गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बड'लेण्ड खौरां आरो माइ रादाबनि गेजेरजों बैसागु गोदान बोसोरनि मोजां हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोबाय। लोगोसेनो बैसोआव देरसिन साफ्रोमनोबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो बैसोआव दुइसिन साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननायखौ बे समाव बावहरग्रोबाय। दा दिनै रंजालि बैसागुनि जि सम बे समाव जोंहा मोनसे दुखुनांथावना जे बुहुम नाङैनो कर'ना भाइरासआ दिनै साग्लोबनानै दङ आरो बे समाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जि मोनसे लकडाउन फोसावनानै दोनदों। दा बे हिसाबै जोङो देग्लाय गाजा गोमजायै जोङो फालिनो हायाखैसै। अब्लाबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे लकडाउन समाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जिबायदि नेमखान्थि बानायनानै होदों दा बेखिनिखौ सिरिबाङै मानिनानै फालिनायनि गेजेरजों जेन न'आवनो थानानै साफ्रोमबो बर' सुबुंफोरा जेन रंजालि बैसागुखौ फालियो, नेमखान्थिखौ फालिलाङो, बेखौ आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव खावलायबाय आरो मिजिंथिबाय। दा माइ रादाब आरो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों आङो जोंनि बर' माहारिनि इयुन जोलै लाइमोनफोरनिसिम मोनसे मेसेज आङो होनो सानदों। बे समाव जों बयबो मिथिगौ जे जौगासारनाय मोनसे जोंनो गोजोन थासारि नांगौ आरो गोजोन थासारिखौ जोङो लाबोनाय सोद्रोमथि बेखौ जोंनो नांगौ। दा बेखायनो आं बे समाव जोंनि इयुन जोलै लाइमोनफोरनिसिम मोनसे खावलायनो सानदों जे जों बयबो बिमा बिफाखौ जोङो सिबिनांगौ, आरोबाव जोंनि गेदेर गोलावफोरखौ जोङो अराय सम मानिनानै सोलियो। आं बेखौ जोंनि इयुन जोलै लाइमोनफोरखौ आङो बे समाव खावलायदों। आरोबाव बे समाव आङो बेखौनो आङो फोरमायनो लुबैदों जे जोंनि गेजेराव दा बुहुमाव जि साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि जि मोनसे बेराम, बे बेरामा जेन थाबैनो बे बुहुमनिफ्राय जोबस्रांलाङो। जोबनायाव आङो फिन खेबसेबाव गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननायखौ आङो बे समाव बावहरबावबाय आरो मिजिंथिबाय देग्लायनि जि गोदान बोसोर, बे गोदान बोसोरा जोंनि गेजेराव जोंनि साफ्रोमबोनि जिउआव गोजोन आरो मोजां थासारि लाबोनानै होफैयो। आरोबाव साफ्रोमबोनि न'खराव गोजोन खौसेथि अनलायनायनि गेजेरजों जौगासारनायखौ अरायसम लाबोनानै होफैगोन। आं बेखौनो इसोरनि सेराव आर'ज